हेल' सोनाफोर मादैया गिबियावनो नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दे सोनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे नै आंनि बियायं ट्रिसा ब्रह्मजों ग्रेसिया ब्रह्मजों सोनाफ्रा जोंना नाय बिसां नायनो मोजां समायना दे सोनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबोबा सोनाफोर बेबो अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलाय लायदो मादैनि भिडिअखौबो जोबजासिम नायदो दे सोनाफोर दिनैनि दिनाव मा देखायनो नागिरदों मादैनि भिडिअखौबो नायलांदो तु बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसैलाय दे मादैया दिनैनि दिनाव जोंनि बर'नि गेजेराव सासे अलंबार जानाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय औवाबारि बिसिडिसि थुरिबारि गामियाव जोनोम मोननाय रुंसारि रमेन्द्र बसुमतारिनि फिसाला बिफाया शिलं पुलिसमोन दे रायजोफोर बिमाया जाबाय फानस्रि बसुमतारि बे अलंबारनि मुङा जाहैबाय मनजित बसुमतारि दे सोनाफोर बिनि खोला क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जिल्ला थुनलाइ आफादाबो बरायदों दे सनाफोर बेखौ बरायनायनि सोमोन्दै आं एसेबाबो सेबखांनानै नोंथांमोननि सिगाङाव बे अलंबारनि सोमोन्दै एसेबाबो फोरमायहरनोसै होननानै आङो दिन्थिलांसै दे सनाफोर नोंसोर भिडिअखौल' एसेबाबो नायलांदो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय नङा दे सनाफोर दिनैनि दिनाव बिनि रायजोफोर दानिया नायलांबाय थादो खोला क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्मआ गावसोरखौ सिनायथि लानायजों लोगोसे मनजित बसुमतारिखौबो आर'नाइजों बरायनाय जाबाय रायजोफोर नायलांबाय थादोल' बर' थुनलाइ आफादनिफ्राय दिनै नुजाथिनो हाबावदों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सन्जिता ब्रह्म बिथां लोगोसे लेङाइ आफादगिरि मुस्रि इन्द्रमहन नार्जारि बिथां लोगोसे लोगोनि हाथारि मानगोनां इसोर बसुमतारि लोगोसे लोगोनि हाथारि मानगोनां मुस्रि दिनेश ब्रह्म बिथां रायजोफोर बे अलंबारानो जाहैबाय APSC आनजादाव उथ्रिनो हानाय मनजित बसुमतारि बिथाङा बेनो जाहैबाय रायजोफोर बियो बिमा दे रायजोफोर आंहा बाजै जायो बियो बिनि मिसेस नायलांबाय थादो सनाफोर खोला क'क्राझार गुदि थुनलाइ आफादनि आफादगिरि मुकुल नार्जारियाबो गावनि बेसेनगोसा बिबुंथिखौ मनजित बसुमतारिनि सायाव बुंलांबाय रायजोफोर नायलांबाय थादो गाव मा फोरमायलाङो बरायनाय मानो होनोब्ला जोंनि नैबे खोला क'क्राझार प्राइमारिनि सिङाव बिनि आवथानि सिङाव दिनैसिम बेबायदि आनजादाव उथ्रिसारनो हानाय फ्राय गैयायानो बुंजायो जोंहा सासे दङ APSC दङ बियो गोबावसै नाथाय बिनि उननिफ्राय एसे गोबावैनो गेप जानानै थाबाय औ दा बिनिफ्राय फैयै फैनानै जोङो दा नैबे टेस्ट अफिसाव सासे मोननो हाबाय बे जोंनि थाखाय खोब भाग्यबान दा बिनि गेजेरजोंनो आङो बेखौनो बुंनो सानदों बिथांनि बे नांथाबनाय नाजानाय गोथार हास्थायनाय गावखौ बिसास लाखिनानै हाबा मावनायनि बे फिथाइ आरो बे फिथाइया न'खरनि हारिनि ओनसोलनि बयनिबो थाखाय गोग्गाथाव आरो बियो जोंनि थाखाय बरायथाव दा बिथांनि जेनोखि नाजानानै जाफुंसारनाय बे जाफुंसारनायनि गेजेरजोंनो जोङो बर' माहारियाबो मोनसे बेवहाय बा ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाया बेवहाय मोनसे गोजोननायजों लोगोसे आसा खालामो बिथाङा गावनि लाइफआव गावनि जिउआव नैबे फैबाय थानाय सार्भिसाव मोजाङै मोजां मावफुंलांनो हाथों बर' साहित्य सभानि नेहाथारि लिडारफोर आरो वार्कार्सफोर नुजाफैनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होग्रोदों
आरो आंखौ न'आव फैनानै एथ' मोजाङै बरायनायनि थाखाय आं आरो गोसोनिफ्राय एकदम रेसपेक्टफुलि बयखौबो खुलुमनाय आरो थेंक इउ होदों आरोखि आं बेखौ नुनानै आंबो माने फल' खालामो आरोखि आं बिसोरनि माने निउसफोरखौ नायबाय थायो आरोखि माने एबसुन होन साहित्य सभा होन बिसोर मा गोदान बिबान लादों बिसोर मा इयुथनि थाखाय इनिसियेटिभ लादों बेखौ आं बेसेबां मा हायो आं मालायखौबो बोफानो लुबैयो आरोखि आं दाबो गामियाव जोंनि फंबायमोन होन बिब'मोन होन बिसोरखौ आं एखमबा एखमबा लोगो हमनानै डिसकास खालामो आरोखि नोंसोर मा कर्स फरायदों नोंसोर मा कर्स खालामनानै फिउचाराव मा होमबा ओमफ्राय मा खालाम रायजोफोर भइसआ एसे थेरदों बिनि स्पेस होनाया ओंखायनो आङो भइस स्पेससो होबाय दे रायजोफोर बिनि सोमोन्दै आङो एसेबाबो खोन्थालांनोसै बियो बबेहाय मा फरायदों मा मावदोंमोन आंथ' सिगाङावनो फोरमायखादोंना नोंसोरनो बयनोबो बिफाया शिलं पुलिसमोन होननानै आगोलावनो बिफाया रुंसारि जानानै थांबाय दा बिखौ बाजैयानो गोरों गोरा खालामबाय शिलंआवनो बियो 12सिमखौ फरायदों रायजोफोर ग्रेजुवेसनखौ बियो IIT गुवाहाटियाव पास खालामदों रायजोफोर बिनि उनाव बियो आबु धाबियाव बियो 2012निफ्राय 16सिमाव इन्जिनियार मावदों बिनि उनाव कास्टमबो मोनदोंमोनदां रायजोफोर कास्टमखौबो मावासै बिनि उनाव अरियेन्टेल इन्सुरेन्सनि मेनेजार जादों बियो दा बरपेटा ब्रान्सआव दङ बे रायजोफोर आरो दा ब्रैथियाव APSC आनजादखौ उथ्रिबाय बियो APS रेंकखौनो मोनदों दे रायजोफोर बियो DSP रेंकखौ नायदो रायजोफोर बर'नि हारिनि हारिमुखौ नाम लाखिनाय सासे अलंबार मनजित बसुमतारिया बेसेबां गोजोनथाव हारिनि थाखाय गावनि हारिनि नामखौ लाखिबाय रायजोफोर नायलांबाय थादो बिनि स्पेसखौसो आङो फोरमायहरनो हायासै थेरनाय जादों दे रायजोफोर ओंखायनो आङो भइसजों खोन्थालांजोब्बाय जाहाथे इयुन जोलैयाबो मनजित बसुमतारी बायदि बेबायदिनो रोंगोथि गोनां जालांथों होननानै आङो आनान गसाइनाव आर'ज गाबो रायजोफोर नैबे बाजैयानो गावनि फिसाखौ गोरों गोरा खालामनानै रोंगोथि होनानै गावनि आथिङाव गसंथानो होनो हाबाय रायजोफोर गावनि फिसा हौवा सानैखौ बेहा फिसा हौवा सानै दे रायजोफोर बिब' बिनानावफोर गैया सानैबो रोंगोथि गोनांजोब बे बाजैनि फिसालाफ्रा सासेयाबो बिदिनो मोननैसो जाबाय खोमा खामानिखौ गारनाया दे रायजोफोर नायलांबाय थादो सनाफोर मनजित बसुमतारीनि खोन्थालांनाय भिडिअ'खौ सनाफोर जेराव आं बांसिन लाइमोन नाजागोन आरोखि भिडिअ'खौबो आं एसेबां फोजोबनाय जाबाय दे रायजोफोर बाय बाय